चिरांनि बिजनी फानबारि लामानि लाडुगाव फोथाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गंनै मटर साइकेलनि गेजेराव सौग्रावनायाव सानै मटर साइकेल सालायगिरिफोरा गोब्राबै जोखोम जायो। सानै बाइक सालायगिरिखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो चिरन्जित दास मुंनि लाइमोना देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। गुबुन सासे बाइक सालायगिरि डरमिक बसुमतारीखौ गोब्राब हालोदाव बङाइगावआव दैथायहरनाय जादों। जिउ गोमानाय चिरन्जित दासआ फुलकुमारी आरो जोखोम जानाय डरमिक बसुमतारीया उलुबारिनि होनना मिन्थिनो मोननाय जादों। चिरन्जित दासआ PWD बिफानाव पियन महरै हाबा मावगासिनो दंमोन। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।